गाबोनो जों मोनफिनो 1 इन्सिबो हा हगारा बे ट्राइबेल बेलेन्स ब्लक बे बिटिआरनि 6 शिड्युलनि हाखौ बोरै हगारनो हाखो बर'फ्रा थैजासे मोसौ गुमनानै जानोसै नामा हो क'क्राझार टाउननि बर'फ्रा दा बिसि मोजां जौगाखांनानै दा मडेल मा रोखोम ओंखारदों क'क्राझार टाउननि बर'फ्रा माब्लाबा मोसौ गुमनानै गाइखेर फाननानै जादों नामा दिनै जोंनि नैबे पर्बतजरा हालामनि थाखाय जोबोद माने ऐतिहासिक बियो जारिमिनाव माने चिरदिननि थाखाय सनानि आखरजों लिरनाय थासिगोन बेथ' जानो हाया बिसोरो नंखाय बाला थगायनानै बिसोरो बाहेरायाव मिडियाखौ लानानै रायलायहैयो जोङो बेयाव हांगामा खालामबाय न' सिङाव दावराव खालामबाय ओमफ्राय एबसुनि लिडारा जोंखौ बे गथ' एसे उन्दैहां आरोखि गाहाय लेभेलनि मानसि बियो जोंखौ होख्रावबाय बुनो नागिरबाय मोदोम सोमावख्रांजोब्बाय आरोखि बियो जोंखौ बुनो थाखाय ओमफ्राय जोंथ' नागारासै जों जिउ होगोन थै होगोन होननानै जों जुजिखानाय जेला बिनि थाखायनो जोङो हाबदों आरोखि जों हाबदों बेनिखायनो आं एमएलए खौ बुङो बारे बारे बियो बे आदानि कम्पानिनो बियो जाबाय होननानै जेरावबो अल बिटिसिआव बियो मिडियानि सिगां बुंबाय थायो खिन्थु बियो बुंखोमायोसो बिनि बुंनाया बिनि डेभलपा गावनि न'खरनि गावनि लाबनि थाखायल' बियो गावखौ डेभलप होननानै साननानै लाबाय थादों बे पर्बतजराव एखेबारे जोंना बर' समाज बर' हारिमु आफाद पर्बतजरा जिल्लानि दै बर' साहित्य थुनलाइ आफाद बर' गावबुरा आफाद बर' हारिमु आफाद जेसेबां जोंनि बर' जातिनि जातीय संगठन दं पर्बतजरा जिल्लानि बिसोरनि दैदेनगिरिखौ लानानै आरो पर्बतजरानि एक्स आबसु वार्कार एक्स साहित्य सभानि सिबियारि बिथांमोनखौ लाजोबनानै आरो जोबोद गोनां बाथ्राया बेनो जे साहित्य एकाडेमि मोननाय सानै जे बर'रा व्यक्ति जोंहा अम्बिकागिरि हाज'वारि आरो जनिल ब्रह्म बिथांमोनाबो बेवहाय दं दा बे ओरैबायदि मोनसे मोजां सावरायनायनि गेजेरजों दानि बे एपिडिसिएलनि जेनाखि थार्माल प्रजेक्ट बानायनो नागिरदों बेखौ लानानै जेनाखि सावरायनाय बे खुब मोजाङैनो दा सोलिगासिनो दं आं आसा खालामदों जे बे जिनिसा सावरायनायनि गेजेरजों दिनैहाय मोनसे मोजां सिद्धान्तआव फैगोन जों न'आवनो थानोनो हायै बायदि जोंखौ पुलिसा जानो लोंनो बिराद असान्ति खालामफैबाय थायो सोर थोनहरो बेयाव मानो थोनहरो जोंहाखि मावनानै दांनानै जानानै उन्दुनो माबा गैया नामा जोंहा मेंनाय गांनाय उखैनाय गैया नामा जोंखौ मानो बिदि डिस्टार्ब खालामफैबाय थायो मानि थाखाय मानो फैयो जोंहा माइ दं जोंना गाजा बेरलांजोब्बाय माइया हनै पुलिस फैदोंनो ओइ फैद' होनबाथाय जोंहा ग्रोब फैनांगौ गोनां जायो ओंखायनो जोङो आदानि कम्पानिनो जों हाखौनो होआ होनना बुंखाबायबा गेदेर गोलावफ्रानो रायलायखाबायबा जोंखौ मानो एथ' उपद्रब खालामफैबाय थायो मानि थाखाय मानो फैबाय थायो जेनेबा पुलिसा मानो थोनहरो जोङो समाजारि बिजोङाव नुनो मोनदों नोंथांमोननि नैबे ओनसोलनिनो माखासे दैदेनगिरिफोरा मोजां थासारियाव फैबाय रायलायनाया मोजां जाजोब्बाय होननानै बुङो दा बे बेलायावहाय मा फोरमायगोन बेथ' जानो हाया बिसोरो नंखाय बाला थगायनानै बिसोरो बाहेरायाव मिडियाखौ लानानै रायलायहैयो ओमफ्राय जोंखौ बिसोरो बुङो खेनसेयावबो बिसोरो मिडियाखौनो सिङाव लानानै थांबाय रायलायखोमानो थाखाय ओमफ्राय जोङो बेयाव हांगामा खालामबाय न' सिङाव दावराव खालामबाय ओमफ्राय एबसुनि लिडारा जोंखौ बे गथ' एसे उन्दैहां आरोखि गाहाय लेभेलनि मानसि बियो जोंखौ होख्रावबाय बुनो नागिरबाय मोदोम सोमावख्रांजोब्बाय आरोखि बियो जोंखौ बुनो थाखाय ओमफ्राय जोंथ' नागारासै जों जिउ होगोन थै होगोन होननानै जों जुजिखानाय जेला बिनि थाखायनो जोङो हाबदों आरोखि जों हाबदों बेनिखायनो आं एमएलए खौ बुङो बारे बारे बियो बे आदानि कम्पानिनो बियो जाबाय होननानै जेरावबो अल बिटिसिआव बियो मिडियानि सिगां बुंबाय थायो खिन्थु बियो बुंखोमायोसो बिनि बुंनाया बिनि डेभलपा गावनि न'खरनि गावनि लाबनि थाखायल' बियो गावखौ डेभलप होननानै साननानै लाबाय थादों गावनि फिसा फिसौखौ फोरोंनायखौनो बियो कर्नाटक केरेला बेफोराव फोरोंनायखौनो बियो गावखौ डेभलप जाबाय बासबारि एलेकायाव मा डेभलप खालामदों बेलाय दिनै फाग्लि जराखौ मालाबाबो बियो नाया जिउ जोबजासे नायानो बियो जोंखौ फाग्लि जरा ओनसोलखौ बिनि थाखायनो आं गले बुंदों मालाबाबो बियो फिस लामा होगोन होनो फिस लामाखौ बियो होफैया मानो फाग्लि जरा पार्ट 2 नि फाग्लि जरा पार्ट 1 नि मानसिफ्रा थैबासो मोनो गाहा सुख जागोननो जों बेफोरखौबो खोनाफैनो मोनो बिनि खुगानिफ्राय मानो बुंनो मोननांगौ बिनि डेभलपा मा बिनि डेभलपखौ जों नांगौ बेनो एथ' गोबाव बियो मोख्रा बालन्दा बायदि ओरैबालाय बारनानै बियो राजनितिआव ओंखारो दिनै मा खालामदों मा डेभलप खालामदों बासबारि ओनसोलावनो बियो डेभलपखौ खालामनो हायाखै दिनैसिमबो